Nha Batwn, wow. Cái cái để đeo số 2 thứ này, cái salah kamera mata. Cái mẹ Nha Batwn. Hello लोगोफोर, so दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो दिनै ना बाथोन ओंखाम सोमनाय जानो नागिरदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर मोजां मोनो ना बाथोन ओंखाम सोमनाय कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय स' दिनै ना बाथोनजों जोङो दिनै गोथाव जानो नागिरदों आरोना। दानिया बानलु एवबाय नै फाइनालि ओंखामाबो मोनबाय। दायो देनो नागिरबाय नै ना बाथोनखौ। बेयो जाहैबाय जोंनि ना एवनानै दोनखानाय। मोदोमलायदों। Nha Batwn, wow, tasty नुखाबाय। बानलु दानिया नै जोंहा ओंखाम जानायनि लाहार फाहार खालामसै आरोना। सब रेडि जोब नै जानो थाखाय। मामियाबो रेडि नै। दे बहायदो जायगाखौ। बाहराव आराम जानाय मजाखा। बाला बाला तो मेला है। मजा आएगा आज तो खाने के लिए। दे Này.
Cemilan na Batwn. Na. Na Batwn kun hansley. Da. Cemilan. Cemilan. बेसेबां बेदर थाङो नायनोसै लोगोफोर बे थाया जा गिदिर जाबाय नै थाया बिफां हरै देन जा गिदिर नै ज'होजोब्बायसो ज'जोब्बाय हनै आरोबाव थासुमलि थासुमलि गोथाव बरिया Makiram anak baru juga kan. Menai main logofer, sagit kamu kalau sebesar ya. Ai, mobile फिसा नुयो ने लोगोफोर जा गिदिरखा मासे मोनलायबाय सालो लाखि नाम्बार मात्र 10 थाखाल' नोंथांमोना 10 थाखाजोंनो ना खावै मोनलांदो जालायबाय नै लोगोफोर नै लोगोफोर जालायबाय Kay deh, udah usah itu nih. Kayak salah kamera mazak. Kayak salah kamera mazak. Oh, guys, naik mulai bicara ready. Oi, kursi nih. ना सावनाय बाथोन सावग्लुंलायबाय नै जोंहा बे बाथोन लोगोफोर आयै मल जानोसै होबाय बाथोना बुंहरदो रा ना सावनो नागिरदों जोंहा लोगोफोर इन्डिपेन्डेन्स डेआव ना सावनाय जाथोंसै